जों फैनाया जों ट्रेनजों फैदों मानो होनबाथाय ट्रेनजों ओमफ्राय खैथासोआव थांफिनगोन बायदि ओरैनो दाथ' जों गाबोन एसे बेरायनो नागिरदों लोखिमपुरखौ ओमफ्राय लोगो सासे थांग्रोनो हागौ माने खामानि बेनोसै आरो बेनोसै माने जोंनि गवामाव हालामखौबो एसे गिदिंना थाङोबा मोजांसिन मोनगोन आरो धेमाजि डिस्ट्रिक्टखौ एसे गिदिंना थाङोबा जों माने प्रग्राम दंबावो जोंनिया 1 थारिखनिफ्राय होमबाबोथ' नोंसोरो एसे गिदिंना थांनो हागोन माने जोंना ट्रेना बे आदामोना प्रग्रामा अबाव जाबावगोन आरो नेक्स्ट प्रग्रामा जोंनिया बिनि उनाव दङ दुधनय ओमफ्राय तामुलपुर सनितपुर दङ जाबावनो हागौ मोननैसो बैसागु बोथोरनि गासिनिसिबो हामलायनाय थाबाय जय